नोंथांमोना सोरखौबा हुमखि होनाय सोरखौबा बुनो नागिरनाय सोरखौबा दादागिरि स्टाइलाव दम होनाय बे खिन्थु सोलिनाय नङा जों बायदि गथ'आ दिनै 100 जन लाख लाख ओंखारबोनो नागिरदों दिनै बे सरखारखौ जोङो जुजिनांगौबा जों बोख्लायनो हायो बे अपेन चेलेन्ज बे गभर्नमेन्ट मडेल कलेज बाक्सा बुरिमुख बेयाव दंफैयो जों गोबां समनिफ्रायनो नुबाय थादों बे मडेल कलेजावहाय बर' साबजेक्ट गैया होननानै जोङो खोनाबाय थादों नुबाय थादों आरो बुंबायबो थादों आरो बर' साहित्य सभानिफ्राय मेम'रेन्डाम होदों होननानैबो जोङो मिथिदों नाथाय जों दिनै प्रश्न खालामो बे मडेल कलेजखौहाय थांनाय 2019 मायथाइनि 3 फेब्रुवारियावनो गायसनदोंमोन फैयै फैयै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव बेयो कमप्लिट जाबाय दा बेयाव सोमोनांनो गोनां खोथाया बेनो बेवहाय बर' साबजेक्ट गैया बिक्रम नों मुसलपुर फैनानै जानला मेला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन नों मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ बिक्रम आरो नोंदो लोगोआव थानाय खासे एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंदो लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन मडेल कलेज लुफुंनाया बोरै मडेल कलेज लुफुंनायाव नोंहा मा गोरोन्थि जा मोननाय नुदों नोङो मानो खासे मुसलपुरनि जानानै नों मानो बुङाखै हा बिक्रम आरो टारजन उकिल एडभकेट बिथाङा साख्रि मावो बिथाङा उकिल बिथाङा जुदि नोंथारिखौनो बाथ्रा बुंदोंबा बिथांनिया जानाय नङा बिथांखौ जों नुबानो होसोनाय जागोन आं बुंखायो जोंनि मुसलपुर समस्थियाव जिबायदि जादों बेखौबो जोङो मिथिखायो नोंथाङा सासे एडभकेट हिसाबै नोंथ' मिथिनांगौमोन मुसलपुर समस्थियाव मा जादों जायाखै नों डाइरेक्ट सासे मानसिखौ हायार लाबोनानै खोथा बुंहोदों मुसलपुर मडेल कलेजाव बर' लेंगुवेज गैया सोरनि मोन्थाय दङ नों लिरना हो आं नों लिरना हो हायोबा रायजो राजानिसिम बयनिसिमबो आङो नैबे खावलायनायखौ जासिहरबाय लोगोसे नै मैयानि डिजिटेल बड'लेण्डआव मोनसे निउस पाब्लिश खालामनायखौ लानानै एसे बेले बेजे आरो मोनसे समाजाव गाज्रि बारहावा लाबोनाय नुदों मोनसे सांग्रांथि समाजफोरनि थाखाय मोनसे रं मेसेज हरनाय नुदों दिनैनि बे बर्तमान इउपिपिएल सरकारनि जिथु सापर्टार मिस्टार मुन बसुमतारी बे मोनसे गाज्रि हुमखि होदों जे मुसलपुर समस्थियाव फैनानै जे बर' मिडियामखौ नांगोना नाङा बुंनाय मोनसे खोथाखौ लानानै दा बाथ्राया जों बिराद स्पष्ट जे जोंनि बाक्सा ओनसोलाव जोंहा गभर्नमेन्ट कलेज गैया बे गभर्नमेन्ट कलेज गैयैयाव जोंनि जिहेतु गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा साइन्सनिफ्राय लाना कमार्सनिफ्राय लानानै आर्ट्सखौ लानानै मोजां क्वालिटि इडुकेसनखौ मोननो थाखाय जोङो मा जादों मा जायाखै बेखौ लानानै जोङो एसे नायगिदिंहैदोंमोन नायगिदिंनायाव जोङो आरो लोगोसे 6 मास 7 माससो सिगां जों मोनसे निउस पाब्लिश खालामखादोंमोन जे बे गभर्नमेन्ट स्कुलाव बेहाय मानो थाखाय बर' मिडियामा गैया बे प्रश्नखौ जों दैखांदोंमोन गमामायैनो जों नुबाय दासिमबो जायाखै जायनि कारना मा जों सासे सचेतन नागरिक हिसाबै जोंहा बिखौ लानानै जोंहा गिखांनाय फैदों जे जोंनि बर' बिटिआर अर्थात जायखौ बिथांमोना बिटिआर बुंबाय थादों बेहाय बर' साबजेक्ट जोंनि बर'नि बिमा रावनि साबजेक्टआ मानो गैया जोंहा बेखौ लानानै सरकारनिसिम मोनसे प्रश्नसो जों दैखांहरदों आरो नाथाय मुन बसुमतारी बिथाङा मा बुंदों जे उकिल टारजान उकिल मिस्टार बिक्रम दैमारी नोंथांमोनखौ जेरावखि नाया होनाय जागोन अर्थात बुनाय जागोन अर्थात जिउ जोबनायनि फोजोबनायनि मोनसे हुमखि होदों दिनैनि बे बिथांमोना बुंदों सान्ति फैबाय बे हुमखि होनानै बर' रायजो राजा सान्ति मोजां मोनग्राखौ मा सान्ति लाबोनो नागिरदों आচ্ছা आं मोनसे प्रश्न मिस्टार मुनजों लोगोसे जोंहा बिथांमोननि सापर्टार इउपिपिएलनि सापर्टारसिम मोनसे आरो प्रश्न आङो बिथांमोननि दलसिम बुंनो नागिरदों जे नोंथांमोना मा बर' मिडियाम फराया नामा बे मुसलपुर हालामनि बर' रायजो राजाफ्रा बर' मिडियाम नांगौना नाङा बेखौ प्रमद बर' नोंथां 24 घन्टानि गेजेराव जबाब हो नङाबा जोङो गाज्रिनिफ्राय गाज्रि खिन्थु जोंबो फारसेनिफ्राय होगोन जोङो जनानै थाया जों सचेतन नागरिक जोङो मोनथिजोबगौ माया दिनै मुन बसुमतारीया मा जाथिनि थिखा लादों नामा बिथाङा जाथिनि थिखा लादों जे बर' मिडियामखौ सोनांगौ बिथाङा थिखा लादों नामा होमबा बिथांनि गन्थं मेगनाव मानो दै हाबदों जुदि बर' साबजेक्टनि खोथा जों प्रश्न लाबोनायाव
बिथाङा दिनै बिजिरना नाय बिथाङा आखायाव बुङो मा जुमाय बथल सिगारेट सोबनानै दादागिरि स्टाइलाव दिनैनि रायजो राजाखौ नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव बेफोरबायदि सेंग्राखौ लानानै इउपिपिएलआ जै खालामनो साननो नाङा खिन्थु स्पष्ट खोथा दिनैनि जोंनि बर' समाजा गोरों गोरा ओंखारबाय हाजार हाजार एमए पास हाजार हाजार बिए पास लाख लाख स्किल गथ' ओंखारबाय दिनै बिथांमोना बेखार जानानै दं बिथांमोननि हंस्थापननि थाखाय नोंथांमोना सिन्था खालाम नोंथांमोना सोरखौबा हुमखि होनाय सोरखौबा बुनो नागिरनाय सोरखौबा दादागिरि स्टाइलाव दम होनाय बे खिन्थु सोलिनाय नङा जों बायदि गथ'आ दिनै 100 जन लाख लाख ओंखारबोनो नागिरदों दिनै बे सरकारखौ जोङो जुजिनांगौबा जों बोख्लायनो हायो बे अपेन चेलेन्ज इउपिपिएल दलनिसिम खिन्थु खोथा जों जिरायनानै थाया सोरनिबा दमखौ जों गिया दिनै नोंसोर जेसेबां गाज्रि गाज्रि मिडियायाव कमेन्ट हर जायखौ आनपार्लियामेन्टारि वर्ड गाज्रि गाज्रि स्लें वर्ड नोंथांमोना कमेन्ट हर जों बेखौ गिनानै थाया दिनै सासे मा बिक्रम सासे मा टारजान लाख लाख टारजान उजिगोन लाख लाख बिक्रम उजिगोन दिनै बर' समाजाव बे सरकारखौ बोख्लायनोबा नोंथांमोना साननैसोनि गादिखौ लानानै बारा गरम जानो नाङा खारन नोंथांमोना बुंदोंमोन सान्थिया फैबाय रायजोनि थाखाय मावगोन आंबो सासे बर' सोद्रोम सुबुं हिसाबै आङो जाथिनि सोलोंथाइ जि एबसुआ बै समाव बुंदोंमोन जोंनि बर' समाजनि एबसुआ बुंदोंमोन जे क्वालिटि इडुकेसनाव मा जोंनि बर' मिडियामनि गथ'फ्रा बर' मिडियामखौ जों फरायनो मोननाय नङा क्वालिटि इडुकेसनाव बहा थाखो मानो क्लियारिफिकेसन होआखै दिनै क्लियारिफिकेसन जोंनो नांथारगोन नोंथांमोना सोरखौबा बुनो धमकी होनाय सोरखौबा लामायाव नुबा देनाय सोरबा बे बथल सिगारेट सोबनानै दादागिरिनि आसरना खिन्थु इसेबो सोलिनाय नङा नोंथांमोनखौ रायजो राजाया फैगौ बिसायथियाव जबाब होगोन नेनानै था रायजो राजाया समखौसो नेनानै दङ नोंथांमोननि दादागिरिखौ नायनो बेयो सम गैया आरो बेजों लोगोसे मोनसे आं स्पष्ट खोथा दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना लिडारफ्रा बेफोरबायदि नेहात आखुनि सोद्रोम गैयि समाज बिथांमोनखौ लानानै बा दलखौ सालायनो सानदोंबा बे खिन्थु बिराद गोजानाव थाखा खारन दिनै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि सोद्रोम गैयि आब्रुथि गैयि आखल गैयिखौ लानानै नोंथांमोना इउपिपिएल दानो सानदोंबा हले रायजो राजानि गेजेराव खिन्थु हाबनो हानाय नङा गोसोआव ला दिनै बर'आ सोद्रोम समाज लुबैदों नोंथांमोननि मथ'आवनो बुंदों जे सान्थि फैबाय नोंथांमोना हुस्थ गणतन्त्रखौ जुदि लुबैदोंबा सोमखारि जानोखौबो हाजु जानानै था खारन सोमखारि जानायानो मोनसे गणतन्त्रनि मोनसे गुड साइन नोंथांमोना जुदि साधारन मोनसे भिडिअखौ लानानै जुदि सोरखौबा देथारनो सोरखौबा बुथारनो होनना बुङोबा खिन्थु बिनि थाखाय रायजो राजानाव जबाब होगोन आंलाय सासेल'सो टारजान हाजार जन टारजान ओंखारगोन हाजार जन उकिल ओंखारनानै दङ नोंथांमोना इमान सहसाव साननाङा दिनै नोंथांमोना दिनै सासे उकिल बा सासे आरटिआइनि एक्टिभिस्ट बिथांखौ जुदि दम होनो नागिरदोंब्ला आरो बेजोंनो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव जुदि बिथांखौ लानानै जै खालामनो सानदोंबा फैगौ बिसायख'थिखौ जोंबो खिन्थु जानजि खाफ्रानानै दं गोसोआव ला आरो बिनि थाखाय समा होनखादों समय निस्थुर समा रावखौबो निमाहा होआ आरो बोसोरबा नेबाय जों बै समखौ रायजो राजाया नोंसोरखौ निमाहा होगोन ना होआ नोंथांमोना बेखौ नेनानै था आरो लोगोसे आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों नोंथांमोना खिन्थु बिटिसि ओनसोलनि रायजो राजाजों गेलेबाय थागासिनो दं लोगोसे नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव मांबार रायजो राजाखौ नोंसोर गफुरनिखौबो सोदोसो जोंहा दिनै सम जाबाय गफुरनि रायजो राजा बिथांमोनाबो सम जाबाय बिथांमोननो ललिपप होनानै सोगोन गामि दानख'गोन फैगौ बिसायख'थियाव जोङो 60टा मासि लाबोन होनना बे खुनु ओंथि गैया बे मिनिंलेस नोंथांमोना मांबार एकर्डखौ बोरै खालामा गफुरखौ मांबार सोदो बिनि उनाव जों बायदि सेंग्राखौ नोंथांमोना जुदि बुनो हायोबा देनो हायोबा दे बिनि थाखाय जों हाजु खिन्थु नोंथांमोना जुदि सोनो हायाबा नोंसोरनि थाखाय हाजार लामा ससेनिबो जेंसि बायदि गसंनानै बर' सुबुङा फैगौ बिसायख'थियाव गसंनानै थागोन रायजो राजा दा बेजों लोगोसे आं आबेगिकबो जादों माखासे बर' समाजाव जुमाय लोंनानै दम होग्राया बेबायदि दला खिन्थु जों फैगौ बिसायख'थियाव जों जायगा होनाय नङा बेखिनियानो आं बुंनांगौआ